नैबे भिडिअ'आनो थैसामथु शुटिंनि जोबथा ब्लग भिडिअ जागोन माने फिल्म शुटिंआबो जोबखाबाय नालाय आरो नैबे भिडिअ'नि जेसेखिनि आं सिगाङावनो लानासो दोनखानायमोन आं हगारनोसो टाइम मोनाखैमोन नालाय जियानो जा फिल्माथ' शुटिंआ मोजाङै मोजां जोबना थांबाय आरो मोजां मोजां शटखौनो मोननाय जादों गासिबो खस्थ' खालामदों आरो गासिबो प्रफेसनेल आर्टिस्टफ्रानो दंजोबो दा नांगौ बायदि स्क्रिप्टनि डिमान्ड बायदिनो शटखौ लाजोबनाय बायदि मोनदों दा जियानो जा नोंथांमोनाथ' उनाव नुसिगोन दा नैबे समाव रबि नार्जारिया मा बुंदों बेखौ खोनासंना लाग्रोनि रायजोफ्रा आंखौ बांसिन अनसायनानै मदद होगोन होननानै आसा खालायो जोंनि सिनेमाखौ नायनानै मदद खालायो आं बेखौ मिजिंथिदों दा जोंहा नै शुटिं बानायगासिनो दा ओरैहाय जोंहा जोंहा दा एक्सन खालायनो ओरैहाय दं आं खोन्थानि आर्टिस्टखौ दा जोंहा नै बिथां माइकेल बसुमतारी दं बे गारि सिङावनो थागोन गारि बेलथायनानै गारियावनो गिदिंबाय थागोन आरोखि गारि सिङावनो थागोन बियो ओमफ्राय आदा गोसोम जोंहा गोदोनिफ्राय जों आदा गोसोम होननानै मिथियो मोगथांखर हाजो खर'नि खोनायै सल'आव जोङो गोसोम होननानै मिथियो बिथाङा गारि ड्राइभ खालायगोन आं बिथांखौ माने हमनानै बख'नानै गारहरगोन होमबानो जोंना गारिया बेलथायगोन आरोखि ओमफ्राय माइकेल बिथाङा सिङावनो थागोन नैबे शटआव आंखौ माने हाइड्राजों बोखोनानै मानसिनिफ्राय गोजौसिन बोखोयो आरो माने बिराद रिक्स दंमोन अब्लाबो आङो गावनि जिउखौ रिक्स लागायनानैबाबो फिल्माल' मोजां जाथोंसै होननानै आं बेखिनि स्टान्टखौ खालामनाय जादों आरो ओरैनोथ' आंनि मावनांगौ गैयामोन अब्लाबो नोंथांमोना नायनो हागोन उनावहाय फिल्मा रिलिज जाखांबासो मोनथिगोन आं जे खस्थ' खालामदों माबायदि जागोन बिनि फुटेजफोरा जियानो जा फिल्माल' मोजां जाथोंसै दा आं बिनि सोमोन्दै जेबो बुंथ'ला आसा खालामो नोंथांमोनाबो मोजां मोनगोन होननानै पुलिसा डिउटि जोब्बाय दा नै डिउटि जोबखांनानै दिनै माने एक्सननि शुट जादोंमोन आरो दा शुटआ जोबखांबाय नै गासिबो हाथियारफ्रा दङ डिउटियाल' जोबदों आरो आं दिनैनिफ्राय बेफोरबायदि मावसोला आं दिनै रायजोफोरनो थिगसे बुजाबाय मानोना आङो सासे हिन्जावनि दर नारदोंमोन हराव आं दिनै बिदि खामानियाव गैथारला नैबे थैसाम 2 फिल्म बानायनायाव आंहा सिकुवेन्सआ बिराद खम ओमफ्राय एसे साननाय दंमोन आरो आंनिबो एसे एन्ट्रिखौ एसे स्पेसियेल जागोन नामा होननानै नाथाय माखासे बिथिङाव जिबायदि बुंदों बेबायदिथ' जायाखै आं बेखौ उनाव मोनथिनाय जादों आरो माने शट लाबाय थानायावनो एसेबाबो आन्दाज मोनोना जियानो जा गासिबो प्रडिउसारनि सायाव आरो गासिबो डाइरेक्टरनि सायाव दा माथो बुंनो आरो दा बिथांमोनानो गावसोरनो फैसा खरस खालामना बानायदों नालाय अब्लाबो एसे एन्ट्रिखौ मोजां होजानो लुगैदोंमोन जियानो जा जेसेखिनि मोनदों आं बेखौनो गोजोननायखौनो होनांसिगोन